I was doing just fine before I met you. I drink too much and that's an issue, but I'm okay. Hey, tell your friends it was nice to meet them, but I hope I never see them again. I know it breaks your heart, moving to a city in a broke down car. 4 years, no cars, now you're looking pretty in a hotel. मासिबां गोदाव सोराव मोनखोब्रा आंलाय दिनलाय बे लोगोखौनो फन खालामगासिनो आं सयथ'खौ Hey, रिंखासो फन हरदों माथो डिस्टार्ब। हेलौ हेलौ सैथ' ओइ नों मा खालामदोंब्रा? माबा इउटुबाव माबा हिन्जाव दोनखारलायनाय लाखारलायनाय निउस नायगासिनो दंलां। hey बिदि भिडिअखौसो नायो होमबा नोङो? नायाबा आंथ' नाया बेबादि निउसफोरखौ जानला मोनला निउसफोरखौ आं नायानो बिदि दोनखारलायनाय मानायफोरखौ नायनांगौ जायोलै बारोलै बेबादि भिडिअ नायनायफोरखौ ओइ बै थिनालियाव लोगो मोनफैदों आंखौ आंबो थांगासिनो दं ओमफ्राय लोगोनि रुमाव पाबजि गेलेनोसै मिथिबाय थांगासिनो दे आङो नोंबो फैबाय थादो मिथिबाय औ दे नै थांगासिनो आङो औ थिनालियाव नेबाय था औ दे ओमफ्राय नोंना दाख्लै गोदान लोगो मोननाया बोरै जाखो माथो ओइचएसआव फरायोमोननो माथो है मा बुंबावनो बेफोरखौलाय गैला जाहांहाङैनो थाबाय नंगौ नामा औलै आंलाय आंनो गोसोथोलायनानै लानाय सिख्लाखौहाय आइ आफा नायनायखौसो लानोसै आङो बे सिख्लाखौ आङो थार गोसोजों मोजां मोनो बे सिख्लाजों खालि नेवसिजानायल' माथो बुंबावनो ब्रा दानि सिख्लाफोरखौलाय आंबा जायखौ प्रप'ज खालामो एक्सेप्ट खालामजाया नोंनाबो बिदिसो जाहानिया माथो खालामबावनो दोनथ'दोलै बेफोरखौ गोसोथोलायनायनि खोथा रायलायबाय थाबा गल्लासो जागोन नंगौबोलै थांसै Hello? नै सयथ'जों आंजों दे होमबा फैबाय था ना ओं जागोन दे सयथ'हा सफैबाय माथो होख्लायनांगौ लागावनांगौ बा आसोलफोर माथो होखावगासिनो नामालै पाबजि टाइम गैया खबराथ' मोजांलै दासान्दि मोजांना औ मोजां फरायनायफ्रा मोजां सोलियोबा फरायनाया गेजेरावनो दङ सोलिगासिनो ओइ नोंना बियो पाबजि गेलेजायो जानो मबाइला जायोब्रा 6GB RAM आइफननि सेकेन्डलै माथो एफा फिसा सा नुनायावसो फिसा हय नै जोंना मोनथाम जादों खुनुरुखुमसो गेलेलाबाय थायो खुनुरुखुमनो नुदों नेलासो नों साबेसे किल खालामनो हायो मबाइल गिदिर दसजन जायो आङो दसजन इसोरनि खाथि ओइ सोरलै ओइ नै न'फ्रासो आङो ओइ दरजा खुलाखासो हाबो बुन्दुफ्रा मासि दावरावलै दावराव माबा जायो पाबजि गेलेनाय माथो ज' थारलै गेलेनो नामा नोंसोरबो है जों गेलेथ'लालै गेलेलालै आं गिजिनोसै जागोन दे दे जायो दे जिरायलाय दे गेले
मानो गेलेया जाखो गामाखालि दिनाव गेलेयो एफा दावराव-दावसि बाबायलै जोङो आदि गेले दाख्लैबो माबा बैयाव मा होनो रौथायाव बिफां होनोबा जों देथारबायब्रा निउसाव नुबाय नालाय जोंबो एसे बोरैबांबायलै ओइ बे थैग्राफ्रा थैबाय थाथारदोंसैलै बिसिना गेलेनायानो बांद्राय गेलेयोबा हरसे सानसे जोंबायदि एसे टाइम लानानै गेलेनो रोङा बिसोरो आं हलि गेलेनायखौ गारालै बिदिसो ओइ लोगोफोर नोंसोरो पाबजि गेलेनायखौ गारदोलै नुवाखै नोंसोरो बे सुइसाइड जालांबाय बुहुत मानसियानो आरो फरायनाय खामानि दामानिफोरावथ' थालांजोबनो हमबाय बेखायनो लोगोफोर नोंसोरोबो पाबजि गेलेनायखौ गारनांसिगौलै मा सिगां सं खिफि जादोंमोनलाय ओइ फाग्ला आयौ आं खिफियाखै मा खिफियाखैबालाय फा हर गेजेरनिफ्राय खिफिबाय थादों नोङो गोसा फा गेसाव फाग्ला जामारला बिजों फा गेसाव खिफिगासिनो नोंखौ जोख्लाय थागोन दिनलाखौले नै माथो खबरखौ Sekali untungnya kelompok orang lain udah buat apa? Kompornya nih. Oh halo. Oh hello, ringkangda. Oh wang ringkangan. Oh ini kursa tangga na. Oh tanggal lah ke tanggal. Oh, kamu tetap kata pada jono mawe kalang di kolesau. Oh jangan deh. Deh जों जों थांगासिनो दं ओंखारनानै. Oh जागोन दे. दे होमबा बाय. Oh दे बाय. ओइ फाग्ला सिखारथ' बिदि उन्दुबाय थाबा बोरै जानो अमा बुन्दा बायदि उन्दुबाय थागोनब्रा सिखार आंहा ओंखारसै नै थाब ओंखारदोसो कलेजाव थांसै. मोगथां जोंनाथ' बिए फाइनाला जोब्बायलै रिजाल्टआसो माला फैगोनथाय फैगोन खोमा एसे थाबैनो ओमफ्राय नोङो इउनिभार्सिटिखौ बहा लानो सानखो इउनिभार्सिटिनिसो खोथा होनदों नोङो पारसेन्टआबा बेसे फैगोन आजिखालि 70-80% नङाब्लानो इउनिभार्सिटियाव जायगा मोना माथो ओइ फाग्ला नोंना दाबो जाया नामा ओंखारनाया ओइ र' सुदों फाग्ला मा बुदाखु नामा थ' मा दाबो सफैयाब्रा बिसोरलाय टाइमाबो नै 9ता बारलायलांबाय औ नै सफैबाय माथो नै बेसे गोबाव जाखो नोंथांमोनालाय बारा जायाखै ओरैनो आधा घन्टासो जाबाय आरो गोबाव खालामद्रायबायलै नोंसोरो गाननाय जोमनाय देलायनायाव गोबाव जाबायना सेंग्रा मानसियानो इसिबां देलायनाङाब्रा सार रिजाल्टखौ माला होगोन बायदि होगोन साननैसो उनावनो गुगोलाव सार्च खालामना नायदो मोगथां जिरायथ'नोसैलै कालबाराव दे मेंबायबो दसे मोगथां नोंना बोरै जाखो रिजाल्टआ मोजाङालाय मोजां ओमफ्राय नोंनालाय आंनाबो मोजाङानो बेसेबां फैखो पारसेन्टआ गैया माबाल' 7 पइन्टल' बा थिगानो माथो थिगानो होनजासिगोन ओमफ्राय नोंनालाय आंना माबा जाबाय आरोना ओरैनो 7.5 जादों एसे बांसिन जेबो नङा मोजाङानो नोंहासो हायोलै मालाय बिदि बुङाब्रा ओमफ्राय रिंखांमोननो नायखो ना माखो इसोर खबर लाहरलाय इसोरनो खबर हरनो मोनाखै र' नायनां
जोंनाव फन फैदों Ya nङा माथो नै गार्लफ्रेन्डसो हरफिनो माथो फिलारसो नै औ फिलार मा खबर ओइ नोंसोर रिजाल्टखौ नायदोंना नायाखै मा रिजाल्ट होबाय रिजाल्ट औ रिजाल्ट होबायनो जों मोनथियानो ओमफ्राय नोंसिनालाय बोरै जाखो जोंनाथ' साननाबो मोजांलै नोंसोरनाथ' माबोरै नायदोब्रा गुगोलाव नायदो औ जागोन दे दोनथ'लाय बिदिबा जों नायनोसै दे नाय होमबा नायलाय पार्टि जानांगौ पास जाबाथाय र' ओइ डाइरेक्टारनाव थांखानोसै ना औ नै फन फैदों माथो सोर जाखोथाय सैथ' मोनसो नामाथाय औ जागोनदां हेल' हेलौ नोंथां जोंनाबो रिजाल्टआ मोजां जाबायलै अ नोंसोरो अ नै जों टाउनाव थांगासिनो दे फैबाय था होमबा दे फै दा लोगो हमगोन हा दे होमबा जों थांगासिनो दं ओइ दा पार्टि जानांगौ औ दे दोनथ' होमबा गोदाव सोराव मोनथारबायलै टाउनाबो जा गोजान ना गार्लफ्रेन्डसो फन हरनोसैलां खालाम नोंहासो दं ओइ बाल ममाबो बिदि जाबाय गोसोथोलायनायानो मिथियालै मा बिजि दां